थांखि लानानै नोंथांमोना बे हाबाखौ नंगौ जों सिगाङावनो खौरांगिरि नोंथांमोनखौहाय जों चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एंड आलाइड क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय हामलायग्रोबाय आरो दिनैनि मेन थांखियानो जाहैबाय जों नोंथांमोनखौ लिंहरनाया जों गोबाव समनिफ्रायनो जों नुबाय थाबाय नैबे बेंटल PWD र'डआ पाब्लिकफोरनि थाखाय हान्थामेला खालामनायाव बिजनेस खालामनायाव बिराद खस्थ' मोनबाय थाबाय आरो स्पेशली बे कलेजाव फैनाय माखासे छात्रफ्रा थांलाय फैलायाव बिराद खस्थ' मोनदों नैबे अखानि दैजों आरो नोंथांमोनाबो नुनो मोनबाय दै बिराद जमा जानानै थागासिनो दङ दा बेखौहाय जों क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय जों मोनसे सिद्धान्तखौ लादों जों ससाइटि जानायलाय जों पाब्लिकफोरनि थाखाय हान्थिमेलानि थाखाय जों मा बेबस्था लानो हायो जों आबादारि जों गासिनबो आबादारिजों लोगोसे नैबे हान्थिमेलाखौ ससाइटिनि थाखाय एसे खामानिखौ मावनो होननानै जों दिनैहाय नैबे समखौ जायनाखि हाखर हाला जानानै थानाय जोंनि बेंटल बाजारनि लामा PWD लामाखौ जों सें रेबेलजों जा हायो जोंनिफ्रायनो जों एसे जों खोनानै जों होदों आरो होगासिनो दंबावो जों दहाय आउटपस्टनिखौबो होखांबाय बेंटल नैबे लामा ससेयाव बिसिबांनि हाखर दं जों दिनैहाय बेखौहाय जोंनि ससाइटिनिफ्रायनो चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एंड आलाइड क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय जोङो उपजासे जों खोनानै होनाय जादों मानो होनना बुङोब्ला जोंनि माखासे बिजनेस बा फालांगिफ्रा रायलायबाय थादोंमोन जोंना माखासे गय बिजनेस खालामनायफ्रा बियो मोनायाव फैनांगौ जानानै फैयो बिराद खस्थ' मोनो गारिफ्रा मालाबा ब्रेकडाउन जायो जोंना बे ब्रेकडाउन जानायनि थाखाय लामा गाज्रिनि थाखायहाय जोंना मा जायो जोंना लस जायो दा बेनिखायनो जों ससाइटिनिफ्राय बेखौनो सानदों दि जा हायो टेम्परारि हिसाबै नैबे लामाखौ जों सें ग्रेभेलजों होनानैहाय कड अफ कन्डाक्ट समाव नैबे खामानिया मावजाया मोनसेबो नोंथांमोना खामानि कड अफ कन्डाक्ट बा पलिटिक्सआव जों जेबो इनभल्भ जायाखै नैबे खामानिया बिसेसकि जों ससाइटिनि थाखाय खामानि मावनायखौ जों थाथ'नो हाया कड अफ कन्डाक्ट जादों होननानैहाय जों बेफोरबायदि जों पलिटिकेल जों लोब्बा गैया दा बेनिखायनो जों सानदों मा ससाइटिनि पाब्लिकनि थाखाय हान्थिमेला खालामनो थाखाय जोंनि ससाइटिनि जेनाखि नांगौ हाबाफारि सहाय होनाय रायजोफोरनि थाखाय जों बेखौ जों खामानिखौ जों मावदों आरो मोजां लामा मावनो थाखाय मा बेबस्था लागोन नोंथांमोना फैगौ समाव गोदान सरकार फैनो थांगासिनो दङ उन समाव जों एपिल खालामगोन सरकारनिसिम जाहाथे पाब्लिकनि थाखाय बेबस्था लामा हान्थामेला खालामनायखौ स्टुडेन्टफोरनि थाखाय बिजनेस फालांगिफोरनि थाखायहाय जाहाथे लामा सामाफोरखौ मोजां खालामनानै होयो बेखौ जों एपिल खालामो